training itu training. Khatra kau le. Oh, poi double dong kayak macam. Sana usai, double dong. Kentu. Ide nang tasan gitu. Lama gezer mana usai benai langkas ni sekeba. Enggak mau kata lelah tapi di belakang ni mana terna. 이혼 자기는 티카 안 그러니까 바람을 상하는 누구야 비라 생그라 밥 그는 가라 그누드나 아버니 꼬물고 많이 지 칼람난 거는 거? 아 우리 봐 Hello लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे एनमहिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं ओमफ्राय मेक्सखौ गारनानै थांलायनोसै आबा मेक्स नों नेनानै थादो दे सुना दे न'खौ नों नेयाबालाय सोर नेनो सुना राजा नों नेयाबा सोर नेनो नै फै क्रब क्रब जालायलांबाय ओमफ्राय ना दा न'खौ गारनानै थांथ'लायनोसै दसे टाइमनि थाखाय ओरै साबि ताबि मारिनानै गांगाथफाजों आंजों माने जोंहानि न'आवहाय माबा लायनो थांनो नागिरदों आरो थेला ओमफ्राय थेलाजों जोङो गांगाथफाजों आंजों माइ रोगागोन दिनै उपाय गैया रोगायाबाथाय नै स्कुटि लानानै थांनोसै ओमफ्राय ना दख'ना अग्रं गानखाबाय आरो खाथि जायो नालाय ओमफ्राय बेफोरबायदिनो थांसिगोन आरो ओमफ्राय थांनानै लायना फैहैनोसै साबि मारिजोब्बाय न'खौ मारियाबा उपाय गैया आरोना न'आवनो रावबो गैया जायो आगोलथ' आं गैयि टाइमाव रावबोआनो थायामोन न'आव हास्रि हुस्रि जिबौ एम्बौ हाबजोबना थायोमोन इसान न' दा आं थानायखायसो एसे स्रां स्रां मोननाय जाबाय आरो मेक्सा नेयोना मेक्सा थायो इयुन जायगायावनो थैखा आं बेफोरबायदिखौ बारा मोजां होनो लुगैया बिराद सेंग्रा भाबखौनो गाराखै नुदोना बेफोरबायदि गांगाथफानि गियाना सेंग्रा भाब मारि आं मारिया दरजाखौ दा थांगासिनो दं लोगोफोर जोङो बिमानि न'आव थेला लायनो अमा लाखानोसै आरोना सानैजों जाहैनोसै मा लांफैदो नोङो ना नादो दाउ इसाबो नादो दाउ लांनो हरदो नै आइला दिनै मोनजाथ'नाय नंला दिनै माइ रोगागोन नालाय दायो लोगोफोर न'आव मोनफैबाय आरोना ओमफ्राय ना दा थेला लांनो फैनाया थेलाया अबेयाव दंना गैया रावबो गैया थेला लांफैदो थेला माइ रोगानो साहा लोंबावलाया माबा हाजिरा माखानबो साहा हैनांगौ साहा हैयाखै थेलाखौसो लांफैग्रोनो फैदो जोङो फैनो थेलाया दे फुदुं पटनो मा दं इयाव दा थेलाखौ लाना थांनोसै ओमफ्राय साहा लोंनांगौ लायनो हो थेला लांफैदो ए लोमजाबाय ए लोमजानोनो जामारथारदोंमोन इयो गेस्टिक जानाया बिब' लानावबो एख' जानायाखै न'आवबो जानायाखै बेमारा जामारबायलै लोमजाफेरामोन लोमजायांदो बेसेबा गोबाव गोबावदोसो लोमजायो लोमजाथारा लोमजाबाय गोसा लोमजाखायो मोब्रै जालायदो जानायाखै ए मा जागोन दालाय उन्दुना था मुलि जायाखै जादो मा जाबा मोजां मोनगोन जाजोब्बाय आङो एख' जानो लुगैया साहाबो लोंनो लुगैया ओंखाम जानो लुगैया मा जागोन दालाय आं हारसिं गोसोजों नागिरबाय थायो मा रुना जा रुनानैथ' मैद्रुखौनोथ' रुना जामारनांगोन खोमाहाय खहाबगोन खोमा गांगाथफाजों आंजों थेला लांनो फैनाया नै थेलाखौ इयाव दोनथ'नानै साहाखौ लोंबाय ओमफ्राय साहायाबो मिथियाबो मोनसे खावसेल'नि खावसेल' लोगोफोर दा साहा लोंखांनानै गय जाबाय ओमफ्राय ना थेलाखौ लांनोसै आरोना नै थेलाखौ लाबाय खिथुआव नै हमनानै गांगाथफाया दा आङो सलायनोसै जै आफा बिसकट मानि मोजाङै मोजां लांदे सोरखौ लादो आखाइ फारसेजोंसो सलायबावदो उदुनानै लोगोफोर दा फैयै दरखिना दलं मोनबाय आरोना जोंनि दलं मोनबाय गिसो गारो आङो नांखा जानो जाय ada gelang mau dilakukan. Orang dah soleh bang,
माबायदि होनदों गिदो नांथा जानो गिदो लामा गेजेराव माने जायबो नायलांगासिनो जोंखौ मा गाव गाथेला लाना फैदों होनना सानदों माबाफोरना उपाय गैया बिमानिफ्राय लाबाबा सलायनांगौल' नोङो मिथिया आं हमनाया दंथ' सलायनांगौल' माने थरनाया गया गिखायो बे साइकेल माबा सलायनोबो स्कुटि सलायनोबो नैदि फारथारनिसो माबाना खोलिना होदों मिथिगोना दहाय नै मेक्सखौ गारना गालांदो ओमफ्राय नै कम्बलखौ बोख्लायना इसर गैलाहाय बेथो अनसुलि मेदामदो बुख्लाय जागोन नोङो मेक्स आबैदो नों दांजागोन आबैनि कम्बलखौ मानो इदि खालामनांगौ नोङो गुसिबाय हे सर नों आबैदो बुजासिगोन सर मा जाबावगोन दालाय सुनांसिगोन जों दिलाय मैयासो मालाय हाया हाया सुदोंमोननो मा जाखैलाय मानो इदि खालामो नोंलाय बुजानायखाय नुवाखै खनसे बुबावनाय थाफ्लियाव बुनिखो इदि हाबा मावना दोनो नोङो गथ' फार्स्टआवनो जोंहा माइ हानाय खामलाफोर दङ नालाय खामला माने इदिनो थिखा होदो थिखाब्लाबो साहैनांगौ ना टाइमाव टाइम ओमफ्राय ना आंना एसे लेट जाबाय आरो दिनै 10:30 जाबाय लोगोफोर ओमफ्राय ना आथुर साहा फुदुंनानै हैनोसै थेलाखौबो लायबाय ओमफ्राय जोङो 1.5 बिगानि माइखौ दा रोगाहैगोन आरो गांगाथफाजों आंजों मेक्सखौ जि रागा जाहैबाय आङो दसेनो नुदोंना न'आव रावबो गैयाबाथाय इदिनो इयो खाथियाव जि थाबा अख्लायजोबनानै दोनो खाथियाव जि थानायखौ अख्लायना दोनबाय ओमफ्राय दा खानानै दोनाबाबो जाया थांफा फैफा खालायबाय थानो नागिरो ओजा गामिनि सैमाफोरा नायनो सुखुवाना इदि न'आव फिसिनाय सैमाखौ अरनो नागिरो ओंखायनो उपाय गैया आरो बिदिनो खस्थ'बाबो खाना दोननो गोनां जायो इयाव कापखौ खाथुमनानै होबाय आं लेथ्रा नांगोन नङाबा मरायाव ओमफ्राय ना नै इयाव नै इ मिथाइ निमखिजों सिंग्रानियाव सोबाय ओमफ्राय इयो मामोन होनलाय नामा खोनथैनि नै लोगोफोर इयाव आङो संख्रै होबाय ओमफ्राय पियासखौ हानानै जासिगोन गावसोर दरसेयैनो सोना होबाय ओमफ्राय ना आलु भुमरा थरसे बा थरसेनो ओमफ्राय इखौ माने सेरेबजों लोंगोन आरो जुमायजों बेथो मासि हिनजाव नोंलाय मोजां मावनोबा माव थां लांदो अबे टनिकआलाय अबे टनिक गैयाबा जायो नै टनिकआ नै माथो हा नांलायनाय खफायालाय सोरानि जारला जागोन दे हा सा गैया टनिकआ अरिजिनेल बानजायो होनलाय लांदो माने जोंहानिया ओंखाम गैया आरो ओंखाम बन्द'बस्त खालामाखै ओमफ्राय ना सेरेबजों जेखिजाया मिथाइ सिथायबानो जायो ओमफ्राय ना सेरेब गावसोर ओंखाम लाबफाखायो आरो ओमफ्राय साहा हैनांगौ इखौ आगारनो हाया सैमा माखा जेव जेव जाफैदो होगासिनो इसानिया थां फारसेथिं होख्लायगासिनो नै अमा बेदरखौ रुदो आङो ओमफ्राय ना ओंखाम जानना होबाय नङाबा गांगा दफाखौ नेबाय थाबा आंना मोनसेबो खामानिया साक्सेस जानाय नङा दा आङो कन्ट्रेलाव सिनि होदोनो सिनिखौ आथुर लायना फैनांसिगोन दा साहा होखांनानै फैबाथाय फोथाराव साहा होखांना फैनानै गांगा दफाया आं रुना दोननाय अमाखौ दानिया हांबाय आरोना नै बिराद जानो लुगैदों जाहैदों जानायावथ' जेनखाया जलस्ति बोराया देन्जार उदै खावलाय बोरैबा उंगा उंगि जाबोदो ओमफ्राय जानायखौ गारा ओमफ्राय नै नायदो सावगासिनो मानसिया ओमफ्राय फारसेथिं संदों आङो दाखालि बावै खाना लाबोनाय थास' बिथुरिजों ओमफ्राय अमाखौबो आरो आंनो होथारामोन आरो इयो मालाय खावनो लाबनाय बुस्थुखौ मानो बेलेग संनो नागिरदो होननानै होथारामोन ओमफ्राय नारा नाथा सेलायलायनानै खिनि मोनबाय आरो दा मोदोमनो आन्था ओमफ्राय मोदोमनो आन्थाल' होनोसै इयाव गोथावल' जाथोंसै जिखिजाया ना गोरानजों जानो लुगैसोगारदोंमोन आङो ओमफ्राय ना गोरानानो गैयाना ओमफ्राय दा खावनायखौबो जानो लुगैयो ओमफ्राय खावनानै एकदमबारे धुन्दिया होनानै जागोन आरो धुन्दियाखौ नै बासिखानानै दोनबाय आङो धुन्दिया सामब्राम पियास होनानै गांगाथप्पानि सायावनो जानांसिगोन आरो ना मा होनो गांगाथप्पा दा सावखांबाय दानिया नै टेस्टिनो दा हाफ्लेगासिनो आरो ना हानांगोनसो मानो होनबा बेदरा गिदिर गिदिरमोन नालाय ओमफ्राय ना दा बेयाव आलौ होगोन ओमफ्राय ना संख्रै ओमफ्राय पियास हाबाय ओमफ्राय धुन्दिया होसिगोन ओमफ्राय सेफ्लेसिगोन ओमफ्राय आरामसे जानानै जोङो फोथाराव थांसिगोन आरो ना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो धुन्दिया बासिखानाय सुखानायसो दायो लोगोफोर जाखां लोंखां जोङो गांगाथप्पाजों आंजों थांनोसै आरो ना थेलाखौ रेडि लाबाय नै जोङो
दिरुं लाबाय ओमफ्राय ना बेयाव बिसना सादर गांसे लादो बेयाव बनांगोन नङाबा माइआ खोरिलांगोन ना ओमफ्राय दायो रेडि जालायबाय मेक्सखौ गारनानै थांलायनोसै खाथाबना दोनलायबाय उपाय गैया ओंखाम ओरि जाखांनानै दा थांलायनोसै आरोना लोगोफोर जानाव एकदमबारे माइयानो जाथ्राखै 1.5 बिगायाव थेवब्लाबो एसे एलाबाबो खुनथुमनानै लायनोसै आरो बाबाया हाखानानै दोनहैदोंमोन ओमफ्राय जोंथ' हानो थांनो मोनाखै एबार ओमफ्राय दा जोङो लायनोसै आरो माइखौनो दे थेला गंसे लामनायावनो एसे गोबाव नामा हे नै जा बिजावजालिनि फिसालाया थांफालायनोसैनो सिथों सिथा इयासो जेरावबो आगे आगे हागोन नोङो हागोन नों फानने इसोर आयु बारखांबायबोहाय गथ'आनोथ' मा जादनि दसेनो गाखोबायबो आंखौ दिखांनो हागोन र' होमबालाय आयै दे जालायदोसो दिखांना र' मwnबासो दंखायो खोमा आङो हारसिंनो मिनिलायदों आंथ' बोनो हाथारनाय नङा गांगा थफाखौ आयै माइ लायनो थांदों मालायफोरनिया हनै मालायफोरनिया माइया मा जादों जोंहाना गुज्रें ज्रें फानदे गैथ्रा माइयानो लोखियानो गैयाना मादैनाव दंना गैया आंनाव लोखि दङ दङबा माथो माइयानो जाथ्राखै दा जोङो जोंहानि हासिम मोनफैबाय आरो गांगा थफानि नायल' जाल' 1.5 बिगाल' हायाव मोनफैलायबाय जोङो ओमफ्राय ना थेलादो बोखांना लाबाय आरो इसिम गाखोबाय आङो ओमफ्राय ना दायो फाइनालि मोनफैबाय ओमफ्राय जोंहानि समायना रमायना हाखौ जोंहानि माइखौ नोंथांमोना नायनो लुगैदों नामा बेसे जादों जोंहानि माइया टन्टेना जोंहानि माइया नायलाय जोंहानि माइखौ नाय बेसे मोजां जादों नै लोगोफोर जोंहानि माइया बेसे मोजां जादों नै बेसे मोजां जादों गांगा थफानि खस्थ' खालामनानै गायनाय माइया इसोर दानिया गांगा थफाया दिखांदो बेसे गोबां माइ जादों जोंहानि हायाव माइयानो गैया आरोना बेखौलाय माइलियानो इखिनि थांखादोंमोन आरो गायनायनिफ्राय फुनायनिफ्राय जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय साननो थाङोब्ला माने माइखौनो मोना आरो बोरैबाबा गायिया मोजां ओंखायनो आङो गायनो बाखादोंमोन आरो ओमफ्राय मालायफोरालाय माथो एसे खस्थ' खालामनानै गायो मालाया गायाखै नामा होननानै जोंहाबो गायना नायदोंमोन बेनो आरो हालोदा दे लोगोफोर दायो जोङो बेसेबांबा बुरजा फाख्रिसे जायां माइखौ रोगाबाय आरोना नै गथ' फिसाया फैनानै हेल्प खालामबाय दायो एखनबा गांगा थफानिफ्राय मिथाइ जायो नालाय खारफाबोबाय आरोना दा हेल्प खालामनो दा इनोबो सादो मेथाइदो होनांसिगोन ना माने ओमफ्राय ना नै जोंहाना माइयानो गैथारा बेलेगफोराबो गायो नालाय जोंबो खस्थ' खालामनानै गायनाय नायदोंमोन ओमफ्राय ना बोरैबाबा साननो थाङोबा जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय हाजिरानिफ्राय साननै साथाम खोथिया फोनाय हालेवनाय बोरैबाबा साननो थाङोबा एख' माइ मोना आरोना ओमफ्राय ओरैहाय ओइ गोजाननि हायाव 3.5 बिगायाव एसे जासाबदो आरो दहा हा एबारसो फार्स्ट टाइम गायनायाव जादों ओमफ्राय बेयाव गैथारा आरोना ओंखायनो जों हानोबो फैयाखै बाबायानो नावमेनल' होननानै हाजुनानै थांबाय आरो नै जाना थेला हमग्राया पान्दे पान्देसिं बसुमतारी थेला हमग्राया जानायबो एसेबा बोलो दंखायो आरोना नै नारग्रायाबो जोंनिया देन्जारसो जोर लगा के हैसा जोर लगा के हैसा गंगा थफा बोलो दे अमानि मेजेम बयलारनि मेजेम हांसोनि मेजेम मैसोनि मेजेम थांखाजोबथोसै बे बोसोरावनो बल दे हाखायो गलांगोन दे मोजाङै लिरे थेरे सायाव तु हा अबे इयाव बा
हमनो मोनदों हाखौनि गोजोर जागोन ना नियानो थरायनानै बुथुमनाय फाला आं दहाय बुथुमदोंमोन ना दा बोरै मोनदों थेलाखौनो हमनो बाहायनो मिथिगोना नै आंनि बायदि दलद हमना थानायखौनो हमनो बाहायनो मा मानसि जिबनाव मा मावनानै जानो नागिरदोंलाय हमबा बांसिनसो मेङो हो ओमफ्राय नै मेक्सआथ' इनिफ्राय गाबख्रावबाय दं ओमफ्राय खाथाना दोनबाय थेलायाव बोरै मोनदों नाराबारियाव थाबाय थिंनानै हो बोरै मोनदों बिराद खहसनो माथो रोगानाया हो थेला हमनायासो खस्थ'सिन लायनो बाबा ओइ थरायनानै डाइलग मा होनबावनो जिबनाव मा बोरै जाबावगोन हो मेक्स ना बोरै जाबावगोन जिबनाव बिदिबा बोरै जाबावनांगौ जाखो माने बेफोरबायदि दलद हमना लानायनि बायो जाहैबाय इयो बिराद मेंनाय मोनदोलायनो हमना लाबाथाय दलद हमना लाबाथाय ओमफ्राय दालाय मानोथो रोगानानै बोरै मोनदो रोगानानै बोरै मोनहैदो बेफोरबायदि खनसे लाबखादो देन्जार नुखादों मावथि नुखायो बा खाथ्राखौले बयद' बोलोबो दंखायो मानसिया जानायाव जायो बोलोबो दङ खिन्थु बोलोखौ माबानो गारनो बायो आरो मानसिया बिराद लेथ्रा मिथिंना जासोजोबना लानानै बोलोखौ गारनो बायो ओरैबायदि मानसि ओरैबायदि मानसि खावसे थरायनाया रोगाबाय खावसे आं रोगाबाय नै बयद' गोजौ जाखाबाय एबार बोलांनो हागोन हाया थरायनानै नारनो हागोन एसे आरो ओमफ्राय मानसिया बोजाबा माबाफोर मोथिफोर थाबोदो नामा होननानै नागिरनो थांदो दे खाथ्रा नागिर मोसौ बलद खारनाय नुखायो मेंजोब्बाय गासिबो जानो नागिरदो आरो माने ट्रेनिं होदो ट्रेनिं खार मेक्सआबो नै खारनो लुगैनाया बोरै जादों नुबाय नै खारनो लुगैनाया बोरै जादों बेखिनियाव दंमोन आलि बिदायाव नाय मेक्सआनो खारनो लुगैनाया बोरै जादों दिनै बयद' मेंखागोन हले बयद' दोगोरना उन्दुहागोन हराव आंथ' थर मोननाय नङा ओरैबायदि मेंदो एकदमबारे मोसौ माबाखौ मोसौ गारखौ फोथाराव हालेवनो लाबोनाय रखम जादों लाबजोब बै नैखैजाबो रोगागासिनो नैखैजा नै लाबो खनसे लाबखाजोबदो है जाम्बा थांनो लुगैबाय नामा र' खाथाबना दोनखादो सोलानै न'आव हारसिं थाबाव गावख्रावबाय थायोना फोथाराव फैनाय नुबाथाय दंना गैला हो गैला बबे ओइलायनो नै नोंहालाय नैयाव दंबावो इनो नै बेखिनि लाबथारदो गोजौआव दोनहर मोनस'आव दे गारखांहर दे गुड गैलिया दे लाखै लांगोन दे गैलिया दायो जोङो थांनोसै आरोना माने एबार सेकेन्ड टाइम ओरै आबा मेक्सआ बोगोन नै दे आबा दे आबा मेक्स बो सना बो सना बो दे उल्था जाबाय नोंनिया दे दे आबा दे हनि बो जर लोगा के दे नारदो दे